खुलुमबाय रायजोफोर, आंनि मिलेन बर' इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। आङो दायो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअआनो जाहैबाय हाबा दङ जों गामियावहाय। आं दाखालि बुंखादोंमोन आं हाबा जाब्ला मोनसे गोदान भिडिअ लाबोगोन होननानै। नोंथांमोना इन्टारेस्टिंबा आरो नायनो गोसोबा भिडिअखौ लास्ट टु लास्ट नायलांबानो जाबाय। हेलौ गाइस, आङो दायो थांगासिनो दङ। नोंथांमोना साजायनायफोरखौ आरो गासैफोरखौ नोंसोर नायलांबानो जाबाय। आङो दानो थांगासिनो दङ। बैयो नुहुरनाया साहा लोंग्रा, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबे साहा लोंग्रा रुम, आलासिफोर फैब्ला बुनो लिंबोनानै साहा लोंहोग्रा। आरो थांनानैहाय बेयाव आरो थांगासिनो दङ आङो। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। साजायनायफ्रा माबायदि साजायदों। आङो दानो ओंखाम जाग्रा थांनाय जायो हटेलाव, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। थांगासिनो दं आङो। बेनो ओंखाम जाग्रा हटेल। बियो हटेल, ओंखाम जाग्रा हटेल, आलासिफोरनो ओंखाम जाहोग्रा हटेल। ओरै थांनानैहाय आङो मैगं हाग्राफोरखौ आं देखायनोसै नोंसोरनो। बबेला हनै नोंथांमोना मैगं हागासिनो दङ। आंनि बिथिं ओंखाम संग्रा, गासैबो ओंखाम संग्रा बेजोंनो। आङो दानो दानहोग्रा थांनोसै, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बेजों ओंखाम जाखानानै ओंखारलांनानैहाय बेजों थाबायलांगौ आरोखि दानहैनोहाय। बेजों थांनानै दानहोनोब्ला नैबेजोंनो हाबगोन। नैबेवहाय नायदो लोगोफोर माबायदि सोलायदों। बरिया शंकर एन्ड क्लेरिसा। नायदो लोगोफोर माबायदि साजायदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअफोरखौ। दानहोखांनानै मा होनो नैबेवहाय एसे साजायनायखौ देखायबावो नोंसोरनो। बेजोंहाय दानहोखांनानै ओंखारलांग्रा लामा, बेजोंनो ओंखारलांगोन आरो दानहोखांबा। बेबो आं गेटआव फैबाय। दायो हिन्जाव गोदान लाबोगासिनो दं गेटनिफ्राय। लाबोबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय। लाबोदोंमोन मिथिया लाबोदोंमोन। दाहाय
जाबाय